खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। नोंथांमोना बबेबा गोजान जायगासिम दावबायनो गोनां दङब्ला नोंथांमोना बयबो खम राङावनो थांनो हानाय बादियै रेलगारिखौ सायख'यो जानो हागौ। थारैनो रेलगारियाव दावबायोब्ला गोबां सुबुंफोरानो जेबो जेंना गैयाजासे हान्थिनो हायो। नाथाय रेलगारियाव हान्थिनो थाखाय टिकेट दाननानै लासेयावबो सासे टिकेट नायग्रा टिटिजों बुजानो गोनां जायोब्ला बेसे गनायजाथाव? सासे टिटिनि गुन्डागिरि खालामनाय जाथाया दासान्दि ससियेल मिडियायाव गोबां गोसारगासिनो दं। मोनथिनो मोननाय बादिब्ला गराखपुरनिफ्राय लखन'सिम थांबाय थानाय बारौनि लखन' एक्सप्रेसआव प्रकाश मुंनि सासे टिटिआ स्लिपार क्लास डाब्बायाव टिकेट नायगासिनो दंमोन, जेराव बिथाङा नीरज कुमार पान्डे मुंनि सासे दावबायारिनिफ्राय टिकेट बियो। नाथाय टिकेटखौ दिन्थिनायाव एसे लेट जानायनि थाखायनो टिटि प्रकाश बिथाङा हरखाबै रागा जोंखाङो आरो नीरज कुमार पान्डेखौ हुमखि होयो आरो बिथांनि गोदोनायाव थानाय फाइलिखौ बोनानै खावलायाव गोबां खेब सोबायो। बेफोर गासैबो जाथायखौ साखाथियाव थानाय सासे दावबायारिया भिडिअ रेकर्ड खालामना लानानै ससियेल मिडियायाव हगारना होयो आरो दान्दिसे समनि उनावनो बे भिडिअआ गोबां भाइरेल जायो। बे जाथायखौ मिन्थिनानै मिरुनि रेल मन्थ्रि अश्विनी वैष्णव बिथाङा नर्थ इस्टार्न रेलवेनिसिम टिटि प्रकाशखौ सासपेन्ड खालामनो थाखाय बिथोन हरो, जायनि लेखायै नर्थ इस्टार्न रेलवेआ टिटि प्रकाशखौ सासपेन्ड खालामो होननानै मिथिना मोन्दों। बिहार रायजोनि सोलोंथाइ आयदायाव मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। नोंथांमोना 500 रां होयोब्लानो प्रेक्टिकेल आनजादनि गासै 40 नम्बर मोननो हागोन। जुदि 500 रां होआब्ला 5 नम्बरल' मोननो हागोन। बेफोरबादि गासैबो जाथाया जादों बिहार रायजोनि गाया जिल्लानि सिङाव थानाय भंगिया आपग्रेड हाइ स्कुलाव। मोनथिनो मोननाय बादिब्ला भंगिया आपग्रेड हाइ स्कुलनि प्रिन्सिपाल मानिश कुमार थाखो 10 आव फरायबाय थानाय फरायसाफोरनिफ्राय प्रेक्टिकेल आनजादाव मोजां नम्बर लानानै पास खालामना होनो थाखाय सासेयाव 500 राङै बिनानै रां लानाय जाथाया सोराङाव फैदों। फरायसाफोरा फोरमायनाय बादिब्ला जाय फरायसाया 500 रां होयो बियो प्रेक्टिकेलाव 40 नम्बर मोननो हायो आरो जाय रां होआ बियो 5 नम्बरल' मोननो हायो। बेफोरबादि जाथाया फोरोंगिरि समाजखौ गोसोम दागो फोनांनायजों लोगोसे लाजि फोनांनाय जादों, जाय समाजाव माब्लाबाबो गनायजाथाव नङा। सासे बर' सुबुङा 20 बोसोर जोबथेसालिनि साजा मोन्दों। बे रायखौ होदों क'क्राझार डिस्ट्रिक्ट एन्ड सेसनेल कर्टनि स्पेशेल जाज जयदेब कच बिथाङा। मोनथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 2020 मायथाइनि 1 जानुवारि खालारखालि हरनि 11 रिंगासोआव सासे 16 बोसोर बैसोनि उन्दै सिख्लासाखौ कसुगाव पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बसगाव गामिनि थागिबि 30 बोसोर बैसोनि दैमालु मुसाहारि मुंनि सासे सुबुङा न'निफ्रायनो लांखारनानै फल' दैमा सेराव जिनाहारि खालामदोंमोन आरो बिनि न'आव लांनानै अखानायै लामा गेजेर ससेयाव सिख्लासाखौ हगारनानै होदोंमोन, जायनि लेखायै सिख्लासानि नखरा बिथांनि बेरेखा केस होनायलाय दैमालुखौ कसुगाव पुलिस बिफाना हमनाय जादोंमोन। थांनाय गोलाव सम नायबिजिरनाया बिजिरसालियाव सोलिनायनि उनाव मैया क'क्राझार स्पेशेल जाज जयदेब कच बिथांनि दैदेननायाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट एन्ड सेसनेल कर्टआ दैमालु मुसाहारिखौ पक्स' एक्टनि दफा 6 नि सिङाव 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावनायजों लोगोसे 20,000 रांनि जुरिमानाबो फोनाङो। जुदि 20,000 रांखौ होनो हायाब्ला 6 दान जेल जाबावनोबो गोनां जागोन दायनिगिरिया। आयेननि बेरेखा हाबा मावनाय, माब्लाबा लामा सामायाव, माब्लाबा हाग्रायाव आयेननि बेरेखा हाबा मावनाय दंफां फालांगि सिखावफोरखौ हाग्रा बिफान आरो पुलिसफोरा गोख्रों राहा लानायखौ नुगासिनो दं। नाथाय थेवब्लाबो आयेननि बेरेखा हाबा मावनाय दंफां सिखाव फालांगि खालामनायफोरखौ फोजोबस्रांनायाबो गोरलै बाथ्रा नङा। थिग बेबादिनो कसुगावआव हाग्रा खोन्दोनि गेजेर हाग्रायारि मावख'नि मोनसे हानजाया मैया फुंबिलिनि समाव भारत-भुटान सिमानि उल्टापानि
जिल्लानि सरलपारानिफ्राय सिखावै टपटा आरो बाटाम लाबोखोमानाय गंनै गारिखौ हमनो हादों। हमना मोननाय गंनै गारिनिफ्राय गोबां बिबांनि सिखावै लाबोखोमानाय टपटा बाटामफोरखौ मोननो हादों। हमनो हानाय गारिनि नम्बरा जादों AS25AC8933 मेक्स पिकआप भेन आरो गुबुन गंसेनिया AS16AC4596 बलेर' पिकआप भेन गारियाव टपटा बाटामफोरखौ लाबोखोमागासिनो दंमोन। हाग्रा बिफाना हमनो हानाय टपटा बाटामनि बेसेनखौ 2 लाख रांसोनि जागोन होनना मिथिहोदों। हाग्रा बिफाना मिथिहोबावनाय बादिब्ला मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों सिखाव फलाननि गुमुर मोननानै सेबनो थांनाय समावनो सिखाव दंफां फालांगिरिफोरा गंनै गारिजों टपटा आरो बाटामफोरखौ लाबोबाय थानाय समाव हमनो हादोंब्लाबो गारि ड्राइभार आरो सिखाव फालांगिफोरा खारखोमालांनो हायो होनना फोरमायदों। गुबुन फारसेथिंजाय हाग्रा बिफाननि रेन्जार आरो 4 मावथिफोरा राइजोफोरजों गाग्लोबजानाय जाथाय। उदालगुरि हादाननि राइजोफोरजों गाग्लोबजानानै रुनिखाता हाग्रा रेन्जनि रेन्जार प्रान्जल तालुकदारजों लोगोसे हाग्रा बिफाननिनो गुबुन 4 साख्रिआवलाफोरनि जखम। बे जाथायनि सोमोन्दै मोनथिना मोननाय बादिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता हाग्रा रेन्जनि प्रान्जल तालुकदारआ मैया हाग्रा बिफाननि गुबुन 4 साख्रिआवला मावथिफोरखौ लाफानानै रिपु रिजार्भ हाग्रा ओनसोलनि नार्सारियाव थांनाय समावनो उदालगुरि हादाननि रावबो सुबुं थायै बादाफोरखौ नुनानै बोखारनो थाखाय बिथोन होदोंमोन। जायनि थाखायनो बेबादि समाव उदालगुरि हादाननि खमैबो 150 जनसो रायजो राजाफोरा रेन्जार प्रान्जल तालुकदारजों लोगोसे गुबुन 4 हाग्रा बिफाननि मावथिफोरखौबो अन्थाइ बायदिफोरजों खुबैनानै गाग्लोबदों होनना रेन्जार प्रान्जल तालुकदारआ खौरां बिजोङाव फोरमायथिनायखौ नुनो मोन्दों। दा जोखोम जानाय रेन्जार आरो हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ मोजाङै फाहामथाय होनो थाखाय बङाइगावनि आसाम लवार हस्पिटालाव थिसननाय जाबाय होननानै मोनथिना मोन्दों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय थेलामारायाव दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि 3 बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै लेंहरजानाय मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा दिनै नुजाथिफैगोन। बे मेलाव नुजाथिफैगोननि लेखायैनो बिरखंजों फैनानै दिनै गौहाटी बिरखं गाथोनाव ओंखारफैगोनखौ नोजोर होनानै गौहाटी मेट्र'पलिटान पुलिसआ ट्रेफिक बिथोन जारि खालामगोनखौ मोनथिना मोन्दों। जायखिजाया रोखोमनि कमार्शियेल नाम्बार प्लेट थानाय गारिफोरा दिनैनि समाव गौहाटी नोगोरमानि पान्जाबारि रड, बि बरुवा रड, JNP रड, MG रड, AT रड बायदिफोराव सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगा समसिम खारनो मोननाय नङा। बिनि अनगायैबो मोनथिना मोनबावनाय बादिब्ला अट' रिक्सा, थेला गारि बेफोर गासैबो मुंख'जानाय लामाफोराव खारनो मोननाय नङा होनना मोनथिना मोन्दों। लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै जेसेनो लकसभा बिसायख'थिया खाथि जाबोदों एसेनो गावबा गाव दोलोखौ गोख्रों खालामनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। बेबादिनो मैया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मथंगुरि ब्लक कमिटिनि हथापारायाव मथंगुरि ब्लक कमिटि BPFनि मावख'आव मोनसे जयनिं हाबाफारिया मैया जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय BPF दोलोआव गासै सा 106 सोद्रोमाफोरा गोदानै BPF दोलोआव जयेन जाफैदों। बे गोदानै जयनिं जानायाव आथिखालनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोबां दोहौखौ नुनो मोननाय जादों आरो बे जयनिं जानाय हाबाफारियाव लाइमोनफोरा बाहागो लानानै खौरां बिजोङाव बुंदों दि जों BPF दोलोआव जयनिं जानायनि जाहोनानो जादों सिगांनिफ्रायनो हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय सोरखारखौ मोजां खामानि मावनायखौ नुनानै बिथांखौ एबा BPFखौ सापर्ट खालामनो थाखाय रावनिफ्रायबो रां रुफा लायाजासे बा बुरखायाजासे गाव गावनो गोसोजों मोजां मोननानै BPF दोलोआव हाबदों होनना फोरमायथिदों आरो लाइमोनफोरा बुंथिबावदों दि आथिखाल दैदेननाय UPPL सोरखारा लाइमोनफोरनि जेबो मोजां खामानि मावैखौ नुनानै सोरखार खुंथायाव BPF दोलोआ गैयाब्लाबो हाग्रामा महिलारि बिथांखौ जेब्लायबो सापर्ट खालामनो होननानै सोलोंथाइजों लोगोसे राजखान्थि बिथिङावबो गाव गावनि मोनथाय आरो थांखिजों राजखान्थि बिथिङावबो जों आगान सुरबोदों होननानै फोरमायदों लाइमोनफोरा।
थांनाय 2024 मायथाइनि 14 जानुवारि खालारनिफ्रायनो कंग्रेस दोलोनि गोख्रों दैदेनगिरि राहुल गान्धीआ मणिपुर रायजोनिफ्राय जागायनानै न्याय यात्राखौ लाबोगासिनो दं, जेराव बिथाङा आसामाव सफैनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरनि सायाव माखासे अजद गोनां बाथ्रा बुंदों। बिथां राहुल गान्धीआ बुंनाय बादिब्ला भारतनि बयनिख्रुइबो बांसिन गाज्रि आरो रां जाख्लग्रा गिबि मन्थ्रिया जादों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। बिथांनि नखरनि गासैबो सोद्रोमाफोरा माबा नङा माबा मोनसे जायखिजाया रां जाख्लनाय खामानिजों सोमोन्दो दं आरो बिथाङा आसामनि गासैबो रायजोफोरखौ रांजों बायनो हायो होननानै सानो, मानोना बिथाङा गावनो रांजों बायजायो होननानै बुङो राहुल गान्धी बिथाङा दा बेनि फिनजाथाय महरै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खेंफोरथि होयो दि राहुल गान्धीनि न्याय यात्राखौ रायजोनि सिङाव थानाय नोगोरफोरनि गेजेरजों खालामनो होनाय जानाय नङा, नोगोरनि अनगा गुबुन लामाजों खालामनो हागोन। जुदि राहुल गान्धी बिथाङा गमामायैनो नोगोरनि गेजेरजों न्याय यात्राखौ लायोब्ला बिसायख'थिनि 2 एबा 3 दानसोनि उनाव भायलेन्सनि मोनसे केस रेजिस्टार खालामनानै राहुल गान्धीखौ एरेस्ट खालामगोन होननानै बुङो बिथाङा। बिनि लेखायै जरहाट पुलिस बिफानआ राहुल गान्धीनि न्याय यात्राखौ एफआइआर होनाय जादों होननानै मोनथिना मोनदों, मानोना बिथाङा न्याय यात्राखौ जरहाट नोगोरनि केबि लामाजों लानो गोनांखौ जरहाट नोगोरनि गुबुन मोनसे लामाजोंसो लादोंमोन, जायनि थाखाय बिथांनि न्याय यात्रानि सायाव एफआइआर होनाय जादों। दा बिथांखौ बिसायख'थिनि उनाव आसाम पुलिसआ एरेस्ट खालामनो हायो ना हाया सम फैब्लासो मोनथिना मोनसिगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।